जोबोद मोजां खौरां लोगोफोर नोंथांमोना जेखौनि नायनो नेबाय दंमोन मोनथांखिनि हाबा जानायनि लुक्सखौहाय गोबां कमेन्टआव बुंहरदोंमोन माला रिलिज होगोन माला फैगोन माला भिडिअ आपलोड होगोन बिदि होननानै आरोना फाइनाली दिनैयो टाइम डेट सम थि जाजोब्बाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो बबे चेनेलाव होनोब्लाथाय आरएस अरखि स्क्वाड चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन लिंकखौ आङो डिस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन गोबाङानो आंखौ कभार भिडिअसो थाखानाय भिडिअखौलाय मानो खालामदों बिदि बायदि बायदि कमेन्ट्सआव बुंहरदों रिजनानो जाहैबाय बे जास्ट स्टार्टिंसो ओपनिंसो बियो जोंहा फंबायमोननिनो चेनेल बियो मनजित फंबायमोननि चेनेल बियो उदालगुरिनि आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथांमोना माने सिगांनिफ्रायनो माने शर्ट भिडिअनि प्लेनिं खालामगासिनो दङ जोबोद मोजां मोजां स्टोरी फैनानै दङ बिथांमोननिसिम नोंथांमोना मोजां मोजां बर'नि स्टोरी नुनो मोनलांबाय थागोन नोंथांमोना बेयो जास्ट इयो मोनसे ओपनिं होननानै नोंथांमोना सानना लाबानो जाबाय आरो चेनेलखौ ओइ नोंलाय मानो फैदों आया ओइ नोंबो नायनो नामा आंनि भिडिअखौ हा नोंबो आंनि भिडिअ नायगोन ओइ बेथ' गाबोन नायगोन दै ज'नो ना लोगोफोर ओमफ्राय खोथायानो जाहैबाय बहुत एक्साइटेड आरो भिडिअआथ' आंनि मोन्दांथिजों जोबोद मोजां जादों केमेरामेनजों लोगोसे आरो बेजों लोगोसे आदानि एक्टिंखौ हयथ' नोंथांमोना नुखादों फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स बेसेरा जेनेबा जेबोथ' बिदि जेबो आइडिया गैया जेबो नलेज गैया एक्टर जानायनि ओमफ्राय अब्लाबो बिथाङा जोबोद नाजादों बिथांनि नाजानायखौ जों साबायखर बावो बेजों लोगोसेना लोगोफोर नोंथांमोना आंखौ बुंहरदों कभार भिडिअ खालामनांला बा माबा खालामनांला नाथाय आं जाय आंखौ खावलायो बेखौथ' आं मावनांगोन ना जेरैबायदि नोंथांमोना खावलायो बेबायदिसो आं मावनानै देखायनांगोन ना थिग बेबायदिनो दिनै आं खावलायनानै मावनानै देखायबाय आरो बेवहाय नोंथांमोना गाज्रि मोननायनि गोनांथि गैया मिउजिक भिडिअखौथ' अभियासलि लाबोखागोन सानसे नङा सानसे फैखागोन आरो बेजों लोगोसे आंनिनो मेथाइ लिरनायबो हयथ' नोंथांमोना खोनानो मोनगोन बा सोरनिबा गिदिर सेलिब्रिटिनि मेथाइबो नोंथांमोना खोनानो मोननो हागौ आरोना बेजों लोगोसे नोंथांमोना आंखौ सोंहरदों बहा दङ आब' दा नोङो चिरांनि अबे जायगायाव दङ होननानै सोंहरदों आरोना चिरांनि आङो बे दुनाबारि गामियाव दंफैयो लोगोफोर सोर कन्टेक्ट खालामनानै फैनो गोसो आंनि कन्टेक्ट नाम्बारथ' स्क्रिनाव होनाय थाखायोआनो आवगोलनि भिडिअफोराव नोंथांमोना नुनो मोनगोन 60001722997 बेयो आंनि वाट्सएप नाम्बार नोंथांमोना बेवहाय कन्टेक्ट खालामहरनो हागोन बा आंनि इमेल आइडियावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरनो हागोन minanti@gmail.com होननायाव आरोना ओमफ्राय दा खोथायानो जाहैबाय सोरबाफोर जुदि आंजों रिल्स बानायनो मोनसेफोर सोरबाफोर जुदि भिडिअ ब्लग बानायनो गोसो फैनानै खालामफैनो हागोन बे दुनाबारियावनो आङो दंथ'यो दा साननै थाथ'गोन रिजनखौथ' सोंहरदों मानो फैदों होननानै जेबो माबा फैयाखै जायखिजाया जोंहा फेमिलिनि मोनसे फिसा हेल्पनि थाखाय आङो फैदों जेराव जायनि फेमिलिया एसे प्रब्लेमफोर जायो बेवहाय जोङो हेफाजाब होलायनांगौ थिग बेबायदिनो हेफाजाब होनायजों लोगोसे आं बेयाव फैदों आरोना जिहेथु जोंहा फेमिलि दं बे बेंटलाव आरोना लोगोफोर दा आङो दङ बेंटलनि दुनाबारि जायगायाव गामियाव आरोना थ' आं बेखौ नोंथांमोनसिम शेयार खालामबाय आरो बेजों लोगोसे नेटनि बिराद प्रब्लेम आं मैया शेयार खालामदोंमोन गोबाङानो मिनिहरदों मिनिथावथाव बुंखाबाय नालाय ओमफ्राय दा खोथायानो जाहैबाय मिनिटबो ओंखारा एकदम नेटनि बिराद प्रब्लेम कमेन्ट्सखौ लोगो रिप्लाय हरनो हाया हरावथ' एकदमबारे नेटआनो नांखाथारा बेबायदि आरोना ओमफ्राय थांनोबाबो नेट फोनांनोबाबो बै औवा सिंफोराव थाहैनांगौ जायो बा दलं सायाव थाहैनांगौ जायो होमबासो नेटआ नाङो आरोना बेबायदि बाखि जियानो जादोंला लोगोफोर गाबोननि फुंनि समखौ नोंथांमोना नेनानै थाथ'दो फुंनि 6 रिंगायाव होनाय जागोन गाबोनो ओमफ्राय माबायदि जागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय हाबा जानाय लुक्सखौथ' एसेबाबो नुखाबाय आरो बेवहाय एक्टिंखौबो माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जाहाथे हयथ' सिगाङाव आंखौ गोबाङानो बुंहरदोंमोन भिडिअ खालामला होननाया मानो भिडिअ खालामला होननानै बुंदोंमोन आङो जेनेबा एलबाम गाला होननानै बुंदोंमोन नाथाय खोथायानो जाहैबाय मा किसुमान मानसिफ्राबो खावलायनायखौ मावाबाथ' दुखु मोनजायो नङा होमबा थिग बेबायदिनो आं किसुमाननि मानसिनि खोथाखौ दाननो हाखायासै बेखौ आं बारे बुंखादों नोंथांमोन सिगाङाव बे लेखायै आं फैनानै बेबायदि एक्टिंखौ होनायसै आरोना बा शुट खालामफैनायसै होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों